खुलुमबाय दिनै जों NDFB NDB आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। दा बे खौरां मेल लानो नागिरनायाव जों लेंहरजानाय खौरांगिरि फंबायमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय NDFB जानानै नोंथांमोननो जोङो गोजोननाय जासिबाय आरो लोगोसे दिनैनि गुबै प्रेस रिलिज होनो ओंखारनायाव जोंजोंनो ज' जाना हाफानाय NDFB NDBनिनो जोंनि मिरुनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार जायख्लं बसुमतारी दङ आरो लोगोसे अन्थक हाजोवारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे जोंहा बिखायला बिथांमोन दं आरो गोबां जिल्लानि NDFB NDBनि बाव बाहागो लादों। दिनै आंनि गुबै प्रेसमिट होनो नागिरनाय बा NDFBनि गुबै प्रेसमिट होनो नागिरनाया जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि NDFB NDBनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों आरो बिथांखौ मानो रिसाइकेल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो। दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव NDFBनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो NDFB NDB हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' NDBफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानसोरां नार्जारिया नंगौ जोंनि NDFB NDBनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायनायनि गेजेरजों जों बिथांखौ NDFB NDBनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव NDFB हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो NDFBखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानसोरां बिथाङा जोंनि NDFBनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि NDFBखौ एरायनानै गावनि हारसिंनो साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार बार लेंहरसेयावबो बार बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे तारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो NDFBजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानो थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजजों जों रायलायालासेनो जोङो मोनसे NDFB NDBनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा बुस्थु जादों बेखौ रायलायनानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 जोङो जि जायगायाव जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया। दिनै बिथाङा दिनै NDFB NDBनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया बेवहाय मा षड्यन्त्र दङ दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेस्पन्ड खाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेटनि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो NDFB NDBआ मोनसे एग्जिकिउटिभ
मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों। बिनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दानि माखासे समाजावखौ लानानै मावनायाव जोंहा रायथिंफोराव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ। जे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों रायथिंफोराव, नाथाय दिनै जों जे एक्टिभ गैया, जोंहा माखासे खामानि मावनायाव उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरना लेंहरस फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 तारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनिनो साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोननि थाखाय जों बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एजिकिउटिभ मेम्बार जों दोनदों। बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया, जेबो मोनसे जाहोन गैया, जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एजिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों। नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों, नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं। बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ। आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन, आं दिनै पार्सनेलि दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया। आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन, नाथाय दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोंहा माखासे दायित्व थानाय, माखासे समस्या खामानि मावनो लानाय दायित्व थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया, बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों। बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों, दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनिटि फरामनि जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावदों। आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम जे नोंथाङा इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै एनडिपिनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2022नि इउनिटि फराम एक्स एनडिपिआ बेवहाय मिरु हिसाबै जोङो गुफुरनि दैमालु फोथारावहाय जों इउनिटि फराम मास सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै दानि मा होनो बिटिसिनि आउट अफ बायरायाव थानाय इउपिपिअनि सिएम मानगोनां मिनिस्टार बसुमतारीखौ जोङो बे हाबाफारि लेंहरदों। आरो जोंनि साहित्य सभानि बर' थुनलाइ आफाद साहित्य सभानि लोगो आफादगिरि प्रसान्त बर' सारमोनखौ जों लेंहरदों। बिदिनो गोबां मोजां मोजां आलासिखौ जों लेंहरदों, बाव सेन्ट्रेल हिसाबै जों खुंदों। नाथाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों। नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया? बे मोनसे कुइसन। नोंथाङा जुदि सानदोंब्ला बुजिदोंब्ला नोंथाङा बिनि एन्सारखौ हो। जुदि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारिब्ला बे गुफुरनि मार्टेस मुंख्लं सानावहाय 32थि मुंख्लं सानाव मानो बाहागो लानो हायाखै? बे नोंथांनाव मोनसे कुइसन। आरो दिनै बेल' नङा, बिथाङा दिनै जोंखौ एरायनानै गोबां खामानि मावदों। थिग बेबायदिनो इउनिटि फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैहाय बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनिटि फरामनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय, लग'नि डिजाइन खालामनाय, राइटिंफोर बानायनाय, माबा माबि खालामनाय, बे बिथाङा मैया गावखौ बुंना लादों बे गासैबो इउनिटि फरामनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय, मडेल खालामनाय, बेखौ आं खालामदों होननानै बुंदों। नोंथाङा बोरै आं बुंनो हाखो? इउनिटि फरामाथ' माब्लाबाबो आं जानो हाया, जोंसो जायो नङा होमबा? नोंथाङा नोंखौ जानो हागौ, नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे नों बारा मावनांखागोन, बेखौ जों गनायो, बेखौ जों एक्सेप्ट खालामो। नाथाय नोंथांखौ जों दायित्व होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया। बेयाव जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो। अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा। नोंथाङा बिनि एन्सारखौ हो, माबोरै आं बुंनो हाखो? आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंदों, दिल्लीयाव थांनाय 2023 जानुवारिनि 10 तारिखआव जेब्ला दिल्लीयाव थांदोंमोन, बे दिल्लीयाव थांनायावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, दानि बिटिआर सरकारनिफ्राय दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय आरो जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी दैदेननायावहाय जोङो सानै दानस्रां बिथांखौ जों आरो सिला बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरफादों। नाथाय बेयावबो दिनै बिथाङा
दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2022 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनि एक्स एनडिएफबि एनिटे फराम एक्स एनडिएफबि दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंफोरनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024 नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामावबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा अबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आंनिया जौ लोंनाया बे जोंहा मा होनो नैबिना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंखौ सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै जों जेला थांना फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनो रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनायाव खरसा दं होननानै बुंहरबाय बिसिनाफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनाय मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्ट्रेट दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरियाव जों सोंबाय आफादगिरियाव आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों एनिटे फराम एक्स एनडिएफबिखौ बिथाङा दिनै हारसिंनो पावार बाहायदों एनिटे फराम एक्स एनडिएफबिखौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाबल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामदों थिग बेबायदिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखआवहाय क'क्राझाराव माबायावनो गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलि बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माब्रै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसा जादों मादों होनना बुंनो हाबाय खिन्थु थांखुमानोखौ बे हाया बिथांनि रिजना बेफोरनि थाखायनो दिनै एनिटे फराम एक्स एनडिएफबिया बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि बर्डनिफ्राय बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों दिनैसिमबो जों एनिटे फराम एक्स एनडिएफबिया दांस्रां नार्जारि बिथांखौ जों दिनैहाय एक्सपेल खालामाखै जों मालाबाबो बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामाखै जों दिनैसिमबो जों दङ बिथाङा जुदि दिनैनि तारिखआव जुदि मोजांब्ला बाव जोंहा बुंनांगौ गैया बिथांमोना ज'यैनो जोंजों फैनानै मावफिननो हागोन आरो बेल' नङा बिथांखौ आरोबाव 4 तारिख मार्चआवनो 5 तारिख मार्चआवनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय ग्रिन बिलि दाब्बायावनो आरोबाव जों लेंहरनानै सिस्टेमेटिकलि जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ सार्च खालामदों जों बिथांखौ सेबदों नोंथाङा मानो बिदि बार खालामबाय थादों खेबसेनाव खेबनै नङा नोंथाङा माब्रै मा खामानि मावनो नागिरदों सोर पावार होदों सोर अथराइज होदों जों जेला बुङो अब्ला बिथाङा गाबदों रुखु गाबदों बिथाङा जोंखौ क्षमा बिदों जोंनाव आपिल खालामदों आं जि भुल खालामबाय आरो नेक्स्टनिफ्राय आं मालाबा बिदि भुल खालामला दिनै बिथाङा बे दाब्बायावनो
ग्रीन भिलेज रेस्टुरेन्ट